खुंगा ब्रैथि खोला गंगिया रंजालि बैसागु फोरबो फालिथाय दा देग्लाय जों ब्रैथि खेब जाफैबाय आरो लोगोफोर माब्ला जागोन होनबा अक्ट'आ 20, 21, 22 आरो जोंहा गाबोन अखा नायबानो जागोन आरो जोंहा सिंगार हिसाबै सोर फैगोन होनबा नैबे आदा हायेन आरो नोंथांमोनाथ' बयबो सिनायखायो जाय हान्थु लोरफो लोरफो मेथाइ रोजाबनानै गोबां मुंदांखा जादोंमोन आरो बे दा जोंहा माखासे हाबाफारि बा आयदाफोर दं आरो गेलेमुवारि आयदाफोरबो लाफानाय जादों दा बेवहाय गेलेनायनि आयदायाव मा मा दं होनबा आं फरायनानै खोन्थाजोबनो हानाय नंला नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै फरायनानै बुजिबानो जाबाय आरो दा आं भिडिअनि गेजेरजों एसे खोन्थाबाय बेनिफ्राय थुनलाइयारि आयदा होनोब्ला मा मा दङ नै बिसोरनो आरो लोगोफोर बेनिफ्राय आं गासैबो जोंनि खोला गंगियानि बारगै बा गुबुन जायगानिफ्रायबो बयखौबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनानै जोंनि बे मा बैसागु फोरबो फालिथायखौ मदद होफैगोन नायफैगोन आं बेखौ बयनिसिमबो खावलायहरबाय आरो लोगोफोर दा आं जागोन जायगाखौबो आं बेनारखौहाय खोन्थाजोबखाबाय आं दा जागोन जायगाखौबो एसे खोन्थानोसै आरो फोथारा नैबे आरो जोंहा बेवहाय बैसागु फोरबो फालिनायजों लोगोसे मेलाबो खालामफानाय जादों आरो लोगोफोर दा नोंथांमोनहा फैदो नायफैदो गाबोन अखा नायब्लानो आरो दा बेफोरनोसै जागोन जायगाया नैबेनो लोगोफोर बेवहाय एसे मोनाबिलि बेलासि समावहाय माखासे आरसि कमिटि दाफुंनायनि सोमोन्दैबो एसे फिसा मेल बा मिटिंबो लानाय जादोंमोन आरो लोगोफोर नैबे दा जायनाखि नुबाय थादों आरो बियो सान हर सोलिगासिनो दं गाबोन अखा नायबानो नालाय नैबेनिफ्राय नायग्रा जाबाय नैबेनिफ्रायनो नै भिडिअ'बो बेखिनियानोसै मोजांबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो गाबोन अखा नायब्लानो जासिगोन जाय फैनो गोसो बयबो फैदो मदद खालामफैदो आरो जोंहा दा फोरबो खुंनायनि सोमोन्दै मेनु लेखा होनोबा नैबेनो लोगोफोर नोंथांमोनहा आं मोनसे फरायनानै खोन्थानाय नंला आरो नोंथांमोनहा नायनानै फरायबानो जाबाय आरो मा मा हाबाफारिफोर दं दा आं जोंनि खोला गंगियानि गासैबो रायजो राजाफोरखौ फैनानै बयखौबो जोंहा जायनाखि माखासे बादायलायनायफोर दं नालाय गेदेर उन्दै बोराय बेन्थ गासैबो रायजो राजाफोरखौ फैनानै बयखौबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय आंनि चेनेलनि जानानै आं गुरै खावलायहरनाय थाबाय आरो लोगोफोर जोंहा जायगाया बहा जागोन होनबा आंनिनो गामियावनो जागोन आरो लोगोफोर नोंथांमोनहा बेनारफ्राव नायनानै मिथिखाबाय जानो हागौ दा बयखौबो जोंनि ओनसोलनि अनगायैबो गुबुन गामिफोरनिफ्रायबो फैनानै मा प्रग्रामखौ नायफैनो हागोन आरो बेवहाय बयखौबो वेलकाम खालामगोन दा भिडिअ'आ बेखिनियानोसै लोगोफोर गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअ'खौ नायफानायनि थाखाय गोजोन्थों बयनिसिम